खुलुमबाय लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोयैया गोबावसैमोन दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै फैदों मानोना गोबां अखा हानायनि जाहोनाव आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन आङो दिनै फिन नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय जोंनाव गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ नोंथांमोना बयबो मोनग्रोनो हानायफोर लोगो बायदि दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव जे आंनि फार्माव जे सिआरडि बेराम जादों बे बेराम जानायनि थाखायनो आं नोंथांमोननो दिनै जे मेडिसिनखौ बाहायगोन बेजों नोंथांमोना हेल्पफुल मोनगोन जायनि फार्माव सिआरडि बेराम जादों बेनि थाखायनो आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना बे मुलिखौ एबा मेडिसिनखौ बाहायबानो जागोन बे मेडिसिनखौ बाहायबानो जे दाउआ बेरामनिफ्राय जे रैखा मोननो हागोन दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो थौदो लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आङो नोंथांमोननो मोनसे ट्रेडिं एप्सनि बारै खोन्थानि दायो गोबां लाख मानसिफ्रानो बे ट्रेडिं एप्सआव गोबां लाख रां खामायगासिनो दङ आरो दायो गोबाङानो जइनबो जागासिनो दङ नोंथांमोनाबो जायफ्रा गोसो गुदुं बिसोरो जइन जानानै रां खामायनो हागोन लोगोफोर आं दायो नोंथांमोननो खोन्थानि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय जोबजासे दायो जोङो जे ट्रेडिं सोलिगासिनो दङ YBY एप्सनि बागै नोंथांमोनाबो बे एप्सआव बा एप्लिकेसनाव हाबनानै नोंथांमोना ट्रेडिं खालामनो हागोन जायफ्रा गोदान बिथांमोना जइन जानो गोसो नोंथांमोना जइन जानो हागोन आं नोंथांमोननो खोन्थानो दायो YBY आव गोबां ट्रेडिं सोलिगासिनो दङ लोगोफोर आरो गोबां मानसिफ्रानो गोबां लाखबो रां डिप'जिट खालामनानै गोबां लाख रां खामायगासिनो आरो गोबाङानो बेयावहाय ट्रेडिंबो खालामगासिनो दङ लोगोफोर जायफ्रा जइन जानो गोसो नोंथांमोना आंनि चेनेलाव कमेन्ट खालामनानै आंनि प्रम' क'डजों एबा रेफारेन्स क'डजों नोंथांमोना जइन जानो हागोन बेबायदिनो लोगोफोर आङो थांनाय सप्ता बुधबारावहाय आङो खुलिनानै जइन जादोंमोन आरो नै थांनाय बुधबारजों आं 6000नि जइन जादोंमोन लोगोफोर दायो 6000नि जइन जानानै 11669खौ आङो दायो आंनियाव दङ आरोखि लोगोफोर आरो लोगोसे आङो माखासेखौ उइथड्र खालामबाय आङो उइथड्र खालामनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय नोंथांमोना आं बेखौ दिन्थिगोन आङो लोगोफोर 6000 बेयाव सोदोंमोन 6000 सोनायाव आङो बेयावहाय 1000खौ आङो उइथड्र खालामबाय लोगोसे आरोबाव सेलारिखौबो आङो 1800खौ उइथड्र खालामबाय लोगोफोर गासै आङो 2800खौ उइथड्र खालामनाय जाबाय 6000नि आङो जइन जादोंमोन लोगोफोर जायफ्रा गोसो गुदुं जइन जानो गोसो नोंथांमोनाबो जइन जानो हागोन आंनि रेफारेन्स क'डजों आं रेफारेन्स क'डखौ नोंथांमोननो जे डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोना थांनानै जे गावनि एकाउन्टखौ खुलिनानै नोंथांमोना बेयाव डिप'जिट खालामनानै नोंथांमोना ट्रेडिं खालामनो हागोन लोगोफोर लोगोफोर आङो दायो दाउनो मुलि होनो थाखाय आङो फार्माव फैदों जे दै बिदिनो 8 लिटार बा 10 लिटारसो लानानै आङो फार्माव फैबाय दायो आङो जे दाउ सिआरडि जानायनि थाखाय आङो बेखौ लेभोफ्लक्सिन आरो हाइड्र'क्ल'राइड बे मुलिखौ आङो दाउनो होगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आं नोंथांमोननो दिनैहाय माबोरै सल्युसन खालामनो हागोन सिआरडि बेराम जानायनिफ्राय एबा जे मेगनाव जे बेराम जानाय आरो माखासे जे दाउआ जे सिआरडि बेराम जायोब्ला रेजें जायो बेखौ माबोरै फाहामनो हागोन आं बेनि थाखाय नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनानै होफैदों नोंथांमोननि थाखाय जायफोरनियाव फार्म दङ दाउनि फार्म बेनि थाखाय हेल्पफुल जागोन होननानै आं सानो बे भिडिअखौ नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां आं नोंथांमोननो मुलिखौ दिन्थिनि नै लोगोफोर बे मुलियानो जे सिआरडि बेरामनि थाखाय गोबां जे मदद खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलां आं दायो बेबायदिनो 8 लिटार दैखौ बा 10 लिटारसो दैखौ आं लानानै गासै 400टा दाउनो आङो बे मुलिखौ
दायो लोगोफोर गासैबो दाउफोरनो आङो दैजों लगायनानै मेडिसिनखौ होखांबाय। बेफोर गासैबो नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय।